बाक्सा जिल्ला एबसुनि 18थि बोसोरसालिया जथुम्मा आरो कुमारिकाटा दख'रा एबसुनि 40थि थान्दै जख'न्थाइनि लाहार फाहार खालामनाय हाबाफारिया जोब्बायानो। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 18थि बोसोरसालिया जथुम्मा आरो कुमारिकाटा दख'रा एबसुनि 40थि थान्दै जख'न्थाइया बावैनो खुंफुं जासिगोन। बोहैथि दाननि फैगौ 8, 9 आरो 10 अक्ट' खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों कुमारिकाटा बगाजुलि बाथौगुरियाव बे जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंगोन। बेनि लाहार फाहार खालामनाया गासिबो बिथिङावनो साखाफारा जाबाय। मख'नो गोनांदि बे जथुम्मानि थान्दै मेलनि गेजेरजों गोदानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद दाफुंनानै लानायबो जागोन। बेजों लोगोसे बर' माहारिनि बायदि रोखोमनि जेंनाफोरखौ बे जथुम्मानि गेजेरजों सावरायनायबो जागोन आरो बेखौ सुस्रांनो थांखि दिखांना लानायबो जागोन होननानै मिथिहोदों। बे जथुम्मानि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर', बिटिआरनि सिएम प्रमद बर', बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रशान्त बर', बिकेडब्लिउएसनि आखान्थि गाहाय मावफुंगिरि रमिअ पि नार्जारिजों लोगोसे गोबां आलासि मेलेमजिबि मोनहा बाहागो लागोन। जितुके बे कनफारेन्सआ डिसेम्बर दाननि 8, 9, 10 सानथामनि हाबाफारि लानानै खुंनो लादों। बेखायनो दिनैसिम दिनै जेनेबा 6 तारिख डिसेम्बरनि नङा होमबा, गतिके दिनैसिम बेनि खामानिया फ्राय 90% जोबना थांबाय आरोखि। जेरैबायदि 90% होनना बुंनाय लोगो लोगो आं जोंना जितु मेइन पेन्डेलनि खामानियाबो जोबनायनि लामायाव आरो मेइन स्टेज बेबो जोबनायनि लामायाव, डाइनिं हल बेबो जोबनायनि लामायाव, ओमफ्राय डिस्ट्रिक्ट एबसुनि जा माने फ्लेग हुइस्ट जागोन, बे फ्लेग हुइस्ट जागोन जिखिनि माने जायगायाबो एकदम कमप्लिट जाबाय। फ्लेगखौ हुइस्ट खालामनाय जाथारबाय, बे माने जाजोब्बाय आरोखि बेखिनि खामानिया। बेनिफ्राय आरोबाव नैबे आन्सलिक बर' फरायसा आफादनि जा फ्लेग हुइस्ट प्लेस बेबो कमप्लिट जाबाय, गासिबो जाजोब्बाय आरोखि। गेस्ट हाउसआबो बानायनाय जाबाय। गतिके समल' फैदोंसै, एसे एनै दङ, बेखौ दिनै हरसे दङ आरो गाबोन सानसे, बेखिनियाव गासिबो जोबजोबगोन आरोखि। आलासि हिसाबै जोंना गाहाय आलासि हिसाबै थागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। बिनि अनगायैबो स्पेसियेल गेस्ट हिसाबै थागोन बिटिसिनि चिफ मानगोनां बिथां प्रमद बर' बिथाङा। बेनिफ्राय एपइन्टेड स्पिकार हिसाबै थागोन प्रशान्त बर', जेनेरेल सेक्रेटारि बर' साहित्य सभा। बेनिफ्राय डिस्टिंगुइश गेस्ट हिसाबै थागोन इउजि ब्रह्म, अनारेबल केबिनेट मिनिस्टार आसाम। बेनिफ्राय गोबां आलासि दंबावो, जेरैबायदि जोङो बाक्सा डिस्ट्रिक्टनि जायफोर नमिनेटेड माने मेम्बार्स दङ, MCLA बा EM, बिथांमोनखौ गासैखौबो लिंजोबनाय जादों बेहाय। सार, बे हाबाफारिखौ लानानै नोंथाङा रायजो राजाफोरनिसिम मा खावलायनो सानो? आं बेखौनो बुंनो सानदों, जिहेतुके जोंना बगाजुलि एरिया मोनसे गोलैसोनानै थानाय माने बर' एरिया। गतिके बेहाय आं मेइनलि बगाजुलिनि गासै रायजो राजाफोरखौ लैहोर फैनानै बाहागो लानो थाखाय आं खावलायो। लोगोसे बगाजुलिनि बादैबो कुमारिकाटानि बेन्दोङाव थानाय जायफोर माने प्राइमारि आनसलिक कमिटि दङ बा प्राइमारि कमिटि दङ, बे प्राइमारि कमिटिनिफ्राय लैहोर फैनानै नैबे 18 कनफारेन्स अफ बर' बाक्सा डिस्ट्रिक्ट बर' स्टुडेन्ट इउनियन आरो 49 एनुवेल कनफारेन्स अफ कुमारिकाटा आनसलिक बर' फरायसा आफादनि जा कनफारेन्स, बेहाय बयबो फैनानै गोसो गुदुं जानानै हेफाजाब होफैगोन होननानै आं माने सानो आरोखि।